होमबा दा जोंना बिरजाय फंबायखौ आं जौ गाहायाव ओंखारलांनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा बिदाय लाहरदो। गासिबो दायथ'खौ नोंनो हगारना होलांनाय जाबाय आरो ना। सामलायबानो जाबाय। दे गोजोनथों फंबाय सानैजों गोबालायसै खनसे दाना बारायजोबो। खनसे गोबालायला ओमफ्राय खनसे गोबालायसै दादाबाय जाम्बालाय। नों मोजां दुगैना फैयाखै? होमबा आङो दा आंनि माने मेथाइखौहाय आङो ब्लुटुथआव चार्ज खालामना होनोसै आरोना रायजोफोर। माने मबाइलखौ फ्लाइ मड होनांगोन। बिराद फन फैयो आंनाव। माने फना ग्रह नांनायफोर बायदि फैयो आरोना। आंनि फनाव एकदमबारे माबानोबा ग्रहसो दाननांगोन। आं ब्लुटुथ कानेक्ट खालामगोन दे। फनखौ फ्लाइ मड होखाबाय आङो। ओमफ्राय माने गानाबो ओरैबायदि देन्जारखा माने मोसानाया खिन्थु प्रेक्टिस गैया दे आंना। प्रेक्टिस गैया। कि नाम एखाने मबाइल ना? कि नाम? हैलाय माने आं मोसानानै नोंथांमोननो खोन्थालांखानोसै आरोना रायजोफोर। दा नङाबा अखा दं बांखा दं बिराद प्रब्लेम जागोन। ओंखायनो नोंथांमोना जाखिनि लैहोर लैहोर फैनानै माने सापर्ट खालामफैदों बेनो गोजोननाय बेनो नायनाय। दाबो ओरै थरमनाया बिनिसो खोमायाबो। आयौ आं दासो नायसनदों सयथि गन्थङा नायलाय गन्थङा सियालनिफ्राय गाज्रिसिनखा गन्थङा। प्रिथिराज बैसोना हौवानो ओरैबायदि गान आरोना रायजोफोर। माने आंबो स्पिडआनो मोसास्लाबनो हागोन ना हाया बेखौनो गिदों आङो। मा जाबाय कानेक्टआ जाबाय? हो कानेक्ट जाबाय? माबायदि ब्लुटुथ रायलाय कानेक्ट जालायो? माबायानो बक्सआनो जंगलियासो दां। प्लास फुट ओइ प्लास फुट नाखि पच प्र BTV 09 र' रायजोफोर माने नोंथांमोना 1 मिनिट नेथ' रायजो बिदि जायो ब्लुटुथजोंबा। BTV 09 ना हयसे आबार हयसे र' बिरजे फंबाय नोंथांनि आर'नाइया लांफैथ'दोलै फंबाय आं दसे मोसाना ओंखारलांसै। फायार तो जाबाय आरोना रायजोफोर कानेक्टेड जाबाय। ओइ प्रिथिराज कानेक्ट हयसे आंनि गान्दा बासाय लं नाखि दे। ओइ बिरजे फंबाय आर'नाइया लांफैथ'दो। ना तो माने आङो मोसानायाव मेंनो हागौ नालाय ओंखायनो आं आंनि गोदोनानि मालाखौ आं फुथ'नोसै आरोना रायजोफोर। ओमफ्राय आङो गस्लाखौ खानायबो खाथबनांगौ। नोंथांमोना मिथिखायो आंखौहाय एखमबा सिनेमायाव बुन्दा गानांगौ जायो हिन्जाव बोनांगौ जायो माने सिदा थाव जाया आंनि खानायानो बिराद जारला। ओंखायनो बिराद जारला आरो रायजोफोर माने खानायखौ दा बखियो आरोना आंनिखौहाय रायजोफोर। खानायखौ आं ओरैनो लायाखै नैबे लबारजों आं खागोन। नोंथांमोना नायल' आं खानायखौ दसेनो जायो आरोना रायजोफोर। वाइट खानाय खावासासो नुयोना हास'बा खथ' मोजां नुगोन। खानाया जाबायबो ना? जाबायबा आंबो आंनि महरखौ खेबसे नायनो आइसो बोरैबा एखे सेहा आवथिनाय नुखायो। तो ओमफ्रायहाय रायजोफोर आं माने गानखौ मोसानोसै आरोना आं गानखौ प्ले खालामनि र'। मबाइलखौ बोरै मोननांगौ जाखोब्रा मोसासैनि खनसे स्राय आखाइ खबना होलायदो दे रायजोफोर। माने मोसानाया प्रेक्टिस गैया दे रायजोफोर थेवबो आं जाखिनि हायो आं मोजां खालामनो नाजागोन। तो नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै माने आसा खालामनाय थाबाय।
बुरजायदों इसोरो थांदों Karen sudah naik sudah. Karen sudah naik sudah naik. Bingung 请进来嘛。 Ayo, aja. Tuh, mosaनाया माने बेखिनियानो रायजोफोर जादोंना जायाखै जानाय मोनदोंना आंनिबाथ' आं जेबो जानाय मोनाखै थ' ओमफ्रायहाय जानाय मोनदोंबा नायगौ